खुलुमबाय बड'खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउज आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ लाखपति महिला आसनि फर्मनि मुङाव रां लानानै फर्म फिलआप खालामनानै होनायनि अजद। जीविका हकी प्रणीता उपाध्यायआ एकता बियोनि मोनसे 18था गटनि गासै 234 सासो आइजोफोरनिफ्राय रां लानानै फर्म फिलआप खालामनायनि अजद जीविका हकी प्रणीता उपाध्यायनि सायाव। बे थासारिया सोमजिदों तामुलपुर ब्लकनि सिङाव थानाय 2 नं पश्चिम कुमारीखाता भिसिडिसिनि मारियामपुर, शान्तिपुर, देविनगर बे गंथाम गामिनि आइजोफोरनिफ्राय जीविका हकी प्रणीता उपाध्यायआ महिला गटनि मुङाव फैनाय लखपति महिला आसनि फर्मनि मुङाव 10 रां आरो लिरना होनायनि मुङाव 120 रां लानायनि अजद होदों एकता बियोनि गटनि सोद्रोमाफोरा। बेराफारसे महिला गटनि गेजेरावनो सानैसो गोरों आइजोफोरा गोसोम कलमजों लिरना होनायखौ रेजेक्ट जाबाय होननानै बिसोरखौ लिरनो बादा होनायनि अजद होबावदों प्रणीता उपाध्यायनि सायाव। बिटिसिनि गासैबो बियाबाव रायजो राजाफोरनो सावराय नब्लांनि गोनांथिखौ नोजोर लाखिनानै आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा गासैबो बियाबाव गंफा सावराय नब्लां लुफुंनानै होनो थांखि लादों। बे थांखियैनो मैया 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारियाव गासै 87 लाख रांनि सावराय नब्लांखौ लुफुंनो लाइ खुन्थियाखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवा नार्जिहारि बिथाङा गायसननानै होबाय आरो बे हाबाफारियावनो बिथां मावफुं सोद्रोमाजों लोगोसे जमदुवार बियाबनि TCLCCनि मासिगिरि आरो गोबां रायजो राजाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन रायजोआव खामानि मावनो ओंखारलांना सासे बर' सुबुङा थैहां बरफहां थासारियाव मिथिनाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि नोलोबारि ओनसोल आहमाखा गामिनि रनेन गयारिया नखरनि गाज्रि थासारियाव थांनाय 22 फेब्रुवारियाव केरेला हादोरसायाव थांनानै खामानि मावनो थांबाय थानाय समावनो रेलगारिखौ चेन्नाइ इगमर रेलवे स्टेशनआव ट्रेनखौ सोलायना गुबुन ट्रेनआव गाखोनो थांनाय समावनो गाज्रि जाब्रबथाय जानानै देहाया जोबोरैनो सिरियास थासारियाव दङ आरो दायो रमेन गयारिखौ सरकारि चेन्नाइ राजीव गान्धी देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो होनना खौरां मोननाय जादों। थांफानाय सानैसो लोगोफोरा न'सिम मिथिहरनाय बादिब्ला ओंखाम जानो होना ट्रेननिफ्राय ओंखारदोंमोन। ओंखारनाय समाव रनेन गयारिया एसे उन जादोंमोन। बे समावनो हरखाबै मा जाखो मिथिनानै मोनासै। फन खालामसेयावबो हमाखै आरो उनाव फनआ सुइच अफ जादों होननानै फोरमायहरदों। फिन आरो मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। जाथाया चिरां जिल्लानि बिजिनी खुख्लंनि 12 नं हा गोदानाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव 46 बोसोर बैसोनि दुर्जन नार्जारि मुंनि सासे आबादारिखौ जिउ खोमानांनाय खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया हरनि समाव मानास हायुङारि पार्क साखाथियाव थानाय खुख्लुं फरेस्ट रेन्जनि मावख'नि सिङाव थानाय 12 नं हा गोदानाव मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय आदार नागिरबायनानै ओंखारबोदोंमोन। बे समावनो आबादारि दुर्जन नार्जारिया गावनि थालिर बागानखौ मैदेरनि उदखारनिफ्राय रैखाथि होनो फैदोंमोन। बे समावनो मैदेरजों गाग्लोबजाना जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। जिउ गोमानाय दुर्जन नार्जारिखौ खुख्लुंनि 10 नं हा गोदानाव होनना मिथिहोदों आरो जाथायनि उनाव बालामगुरि साब पुलिस थानानि पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैना जिउ गैयि देहाखौ लाना थाङो होनना खौरां मोन्दों। फैबाय थानाय 2 बोसोरावनो बिटिआरनि जेंनाखौ भारत सरकारा सुफुंना होनो नाजादों। बे खोथाखौ बुंथिदों बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा जे मैया भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजों बिटिआर सरकारनि खुंगिरिफोर आरो एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर आरो लोगोसे NDFBनि रिप्रेजेन्टेटिभ जयै सावरायलायदोंमोन आरो बे समाव माखासे जेंनाखौ लाना सावरायलायनाय जादोंमोन जे कार्बि आंलंनि STHनि जेंना आरो NDFBनि केस उइथड्र खालामनाय आरो जेलनिफ्राय बरननाय आरो बेजों लोगोसे बिटिआरनि दफाखौ मावफुंनायनि सायाव सावरायलायनाय जादोंमोन होनना बुंथिदों प्रमद बर' बिथाङा आरो खम समनि गेजेरावनो बिटिआरनि जेंनाखौ 2 बोसोरनि गेजेरावनो सुफुंनानै होगोन होननानै बिथां अमित शाह बिथाङा खोथा होदों होननानै बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा जोंनो बुंथिनानै होदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।